गासिखौबो बरायबाय थ' एक खोथा शेयार खालामनि मैया आं हाथायाव थांदोंमोन बायदिसिना माल बायदिसिना बेसाद बायनानै आं जेब्ला लास्टाव फ्रुइट स्टलाव हाबो फिथाइ सामथाइ फाननाय दखानाव हाबो अब्ला आं आमगुर लानो गोसो जादोंमोन जेब्ला आं आमगुरखौ नायो अब्ला मोननै बाहागोआव राननानै दोङो मोनसे जंख्लायाव दं आरो मोनसेया जंख्लानिफ्राय गोग्लैनानै थानाय मोनसे एक्सट्रा खिरखायाव दं थ' बिसोरनि स्वादा एखे बिसोरनि फिथाइयाबो एखे नाथाय जेब्ला आं दामखौ सोङो बिनि अब्ला बुंबाय बियो फुवा 80 ओमफ्राय मोनसेया जंख्लायाव थानाया 80 थाखा आरो जाय माने जंख्लानिफ्राय गोग्लैनानै एक्सट्रा जानानै दोङो बियो 60 थ' आं सोंबाय मानो दा बुंबाय बे जंख्लायाव थानायखाय बिनि दामा एसे बारा आरो बिसोरो जंख्लानिफ्राय गोग्लैनानै थानायखाय बिसोरनि दामा एसे खम होनना बुंबाय आरो दखानिया थ' आंथ' जंख्लानिखौ लाना होबाय जाय दाम एसे होनाबाबो 80 रुपिसनिखौ थ' आं लामा सानबोबाय थ' मानो बिदि खोथाखौ आं हमनानै हाबाय जोंनि लाइफआवबो जोंनि न'खरावबो बिदिनो जुदि जों गासिबो ज' जानानै थायो गासिबो अनज्लायनानै थायो गासिबो बिनि बे खौरां मानिलायनानै मोनसे जंख्लायावनो थायो अब्ला जों अरायबो माने रिच जों अरायबो जोङो बेसेन गोसा जेब्ला जोङो बे आमगुर बायदि एक्सट्रा जानानै थागोन जंख्लानिफ्राय बारग'नानै थागोन अब्ला जों बेसेन गैयि अब्ला जों भेलु गैयि नंगौ नङा ओंखायनो नोंनि न'खरनि गासैजोंबो ओरैबायदि मोनसे रिलेसन बानाय माने जों अरायबो रिच एबा जों भेलुएबल जिराद जानानै थानो हायो आसा खालामो नोंथांमोना गासिबो बिदिनो थागोन आं जि मोनसे फिसा स्ट'रिजों नोंथांमोनखौ बुजायदों आसा खालामो नोंथांमोनाबो बे आमगुर बायदि जंख्लायाव थागोन माब्लाबो बेबायदि थरसे थरनै गावसारनानै थाया जेब्ला जों बेबायदि थरसे थरनै गावसारनानै थागोन जोंनि भेलु जोंनि प्राइस गासैबो खम जागोन अरायबो खौसे था जों बर' हारिनि खुलुमबाय